गुड मर्निं लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोनो समान जाथारबाय बेखौ जावगासिनो ओरैनो एस टार्निंबो जेड टार्निंबो सिंगल मेचिन हारसिंसो ओरैबायदि जायगायाव दं माने ओरैबायदि गोजौआव दं माने आङो माने जोमैयानो गाहायावसो दं आंनि गाहायावसो दं ओरैबायदि जोमैयानो माने बेसेबांबा गाहायाव दंबावो बेनि गोजौआव दं आं माने नाय बिराद जोमै फैगासिनो दाबो मोजाङै नायबा जोमैनि सायावसो माने बेयो काटिं जागासिनो जोमैखौ नायदो ओमफ्राय बिराद बरिया नुखायो जोमैनि गाहायाव माने गामि दं आरो ना न'फोर दं नुहुरला माने होथेजोबना लाबाय माने ना बिनि सायाव बारा आं दं ओरैबायदि गोजौ माने जायगा माने